बाक्सानि सिमलायाव सिखावनि उदखार गंब्रै दखानफ्राव हर गेजेरनि समाव बाक्सानि सिमलायाव गेदेर सिखाव खावनाय जाथाय जादों। सम सम गुबुन गुबुन जायगायाव जानाय बादिनो दिनैबो फिन आरोबाव बाक्सानि सिमलायाव गंब्रै दखानफ्राव सिखावनि उदखार। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि 1 रिंगानि उनाव बे सिखाव खावनाय जाथाया जादों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सिमला बाजाराव थांनाय हराव गंब्रै दखानफ्राव सिखाव खावनाय जाथाया सोमजिदों। हर गेजेरनि बयबो उन्दुसिनाय सम 1 रिंगासो समाव गंब्रै दखानफ्राव गोबां रां खावनानै लाना थाङो होननानै गलादारफ्रा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। गंब्रै दखानफ्राव रां गोमानाय जादों फारियै मीना हार्डवेयर दखानाव 1,70,000 रां, गालामाल दखाननिफ्राय 1500, फार्मासिनिफ्राय 80,000 आरो MS हार्डवेयर दखानावबो गोबां रां खावनानै लांदों होनना सुलुंनिफ्राय खौरां मोननाय जादों। बे समाव सिमला पुलिस थानानि रैखाथि हान्जाफ्रा बे सिखाव खावनायनि जाथायखौ गोख्रोङै नायबिजिरनायखौ खौरां मोननाय जायो। মোটামুটি ৰাতি 1:20 বা 1:30মান বজাত ঘটনাটো হৈছে। তাৰপিছত তালা ভাঙিছে, CC কেমেৰাটো বেন কৰি পেলাই ভিতৰত সোমাইছে। তাৰপিছত বাকচটো ভাঙি পেলাই তালা ভাঙি পেলাই বাকচৰ পৰা পইচা লৈ গৈছে। নাম মিনিচাৰাং বড়ো, দোকানখনৰ নাম मीना हार्डवेयर, জাগা হ'ল চিমলা বাজাৰ, আৰু পইচাটো নিছে 170, 1 লাখ নিছে। তো কৰিব লগা নাই, নাজানো এতিয়া কোনে কৰিছে। পুলিচক জনা হৈছে, তেওঁলোকে কি কৰে তেওঁলোকৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰে। 4খন দোকান হৈছে আপোনাৰ 1:30মান বজাত, আৰু দোকান 3খন লুট কৰি লৈ গৈছে। এখন আপোনাৰ হাৰ্ডৱেৰ আৰু মোৰ এখন ফাৰ্মাচী আৰু এখন গেলামাল। কিমান মান টাইমত হৈছে? 1:30মান বজাত হৈছে। কিমান মান টকা তেওঁলোকে লৈ গৈছে? মই 80,000 লৈ গৈছে, আৰু সিহঁতৰ মই ক'ব পৰা নাই বৰ্তমানলৈকে। 100 মিটাৰ 200 মিটাৰ মানত আছে, নিৰাপদ আছে। প্ৰশাসনে আচলতে দায়িত্ব পালন কৰিব লাগে। ইমান ওচৰতে থাকিও তেখেতসকলৰ ওচৰতে যদি এনেকুৱা কাণ্ড হয়, মানুহৰ নিৰাপত্তা ক'ত থাকিব এনেকৈ হ'লে। ইয়াত আজি ৰাতিত চুৰ হৈছে, মানে ৰাতিত 2টা বা 2:30 মানত চুৰ হৈছে, মানে সিমানমান টাইমত। মানে এইখন দোকান হয় গেলামাল দোকান, তাতে মানে তালাটো ভঙাই পইচা আছিল অলপ 1500 মান, সেইখিনি লৈ গৈছে। মানে 2টা বা 2:30 এনেকুৱা টাইমত। আৰু দোকান মোটামুটি আমাৰ এইখিনি এৰিয়াত 3খন হৈছে। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713, बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157, बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226, बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।